पुष्पा का भी झुकना ही गैस, लेकिन पूरी के सामने झुकना पड़ रहा है गैस, देख सकता है, लेकिन इसको उठा नहीं पा रहा है गैस, झुकना पड़ रहा है, ओकले ओकले उठा नहीं पा रहा है गैस। नो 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 सिनिसिमबो खुलुमबाय, आङो सायखं, आङो दायो दङ सफाय दैमा खुरनाय हाब्रां बारियाव, माने खासिबारियावहाय दं आरोना, ओमफ्राय दा रावबो गैया बेयावहाय। बे दैनि जिङाव जिमान माने न' बां दंमोन, गामिफोर दंमोन, गासैखौबो धंस' खालामजोबो आरोना बे दैयानो, सफाय दैया। जोंनि बेयावथ' नायजाला, जोंनियाथ' नामो निसान गैला, खासिबारि गोजानै नोंथांमोन। दिनैनि ब्लगखौ बिनिफ्रायनो सुरु खालामबाय नोंथांमोन। दा माने बन सिननो नागिरदों नै, आवजार दंफां बियो, दायो माने बे दंफाङा राननानै थैबाय, बेनिखायनो माने दानफायबाय। पुष्पा का भी झुकेगा नहीं गैस, लेकिन पूरी के सामने झुकना पड़ रहा है गैस, देख सकता है, लेकिन इसको उठा नहीं पा रहा है गैस, झुकना पड़ रहा है, ओकले ओकले उठा नहीं पा रहा है गैस। नो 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 लोगोफोर दायो बनखौ दाम दर खालामबाय आं, माने बायदिसिना सावलाबाय थायो नालाय, नांगौ जायो, बेनिखायनो माने आंनो खिथादोंमोन आरोना, जोंनियाव बन दङ बिदि बिदि नायनानै लांफैनो हागोन होनना, बेखायनो नायफैदोंमोन आङो। दायो दाम दर जाबाय, ओमफ्राय रायलायबाय, दा बनखौ सिनगासिनो दं, सिनखांबाथाय लाना थांसै दा। थ' दा आङो माने सफाय दै जिं जिंसो थाबायबोदों नालाय, बेनिफ्राय दायो आङो थांफिनसै, खाथि, जोंनि गामिजों बेजों खाथि नांजाबनायानो, थांलाय फैलाय। नैबे गामिया जाहैबाय बङालि गामि आरोना, नै खेनसे नायबाव नोंथांमोन, नैबे जाहैबाय बङालि गामि, आदिबासि गामि बियो नोंथांमोन। ओमफ्राय जोंनिया ओइ बे आरोना गामिया, नैबे न' नुदोंना, नैबे आरो बिनिफ्राय ओरैजाय जालांबाय आरो जोंना गामिया नोंथांमोन। थ' नोंथांमोन, दिनैनि भिडिअ'आबो बेफोरबायदिनो माने जानला मानलासो जाबाय खोमा, जायफ्रा मोजां मोनदों जोबजासिम नायदों गोजोननाय थाबाय, आरो नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना भिडिअ'खौ मोनसे लाइक होदो, आरो चेनेलाव गोदानब्ला गावनि फंबाय लोगो बन्धु सारनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। नोंथांमोननि सापर्ट मददखौ एसेब्लाबो मोनलांबाय थागोन आसा खालामो। बिदिब्ला एसेनोसै, गोजोन्थों, जय बर' हारिनि।